सिरि मोनगुलायबायहाय बिफा। आयै ओंखामाबो ओंख्रियाबो आग्लायजोब्बायमोन। थादोंसै संबाय थाला दा बेखौनो जानोसै। नानि मोनसे खोथाहाय गालानि फिसा थारलाहाय मैद्रुखौ सुनांगौ खाफालाव मानसिखौ बुंनांगौ सिगाङाव। नों रायलायनाय आलासिखौलाय माथो सानदों नोंलाय? दा बायदियाव नोंखौ फसायबा फसायगोन ना फसाया जाखो नोंलाय? आयै मा बुंनाय जाखो बेलाय? आयै नोंनि एसेबां गोरलै सानब्रबदों आं सानाखैमोन। आयै नोंनि साननायजों आंनि साननायजों एसेबो गोरोबाखै। मानो बिदि सानदों नों आयै? सानदों आङो मोजांखौनो, जोंनि थाखाय आरो नोंनि इयुननि खोथानि थाखाय। बेबायदि दिदोम साननो हनो गोरों मानसिखौ जानला मोनला मोननो थाङा। बेखायनो नोंनि थाखाय बिजामादैसो फसायगारबायहां। आयै बिदिबा आंखौ फरायहोला नामा? आंनि फरायनायखौ लानानै मोनसे गिदिर सिमां दङ। जाय सिमांखौ लानानै दिनैसिमबो आं सिफायनो सानाखै। बेखौ मानो बुजियाखै नोंसोरलाय? मा बिदिबा आं बे उजिगासेयाव बुहुमनि बाथ्राखौबो मिथिनो मोनला नामा? सासे गोरों मानसिबो जानो मोनला नामा? आंनि गोथार थांखिखौ सिफायनो सानदों नामा? बिदिनो नोंसोरबायदि बिमा बिफानि अबथिरा साननायावनो जोंनि समाजाव गोग्गो थासारि सिखांनो हायाखै। सोलोंफुबाय थानाय उन्दै समावनो अबथिरा जुलि जाहोनानै इयुन संसारखौ खोमसि फैसालियाव गब'होग्रा नोंसोरबायदि बिमा बिफायानो। जाबाय मा बिदि बुंलाबाय थायो नोंलाय? दे जेबो नंला दे आइ, गोरोन्थि सानफ्लांनायनि थाखाय निमाहा होदो। दे आइ जेबो दासानसै, बे बिमा जाम्बिनि खोथाखौनो लायो नामा?